आं बेखौनो साबायखर बावगोन जिहेतु बयबो जोंनि जि मोनसे बर' हारिखौ बिश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय बयबो गोसो खुसियै गावनि जि न'खरनि जि मावनांगौ खामानि बेखौबो दोनथ'नानै बर' हारिखौ जिहेतु मोनसे मोजां लामायाव लांनांगौनि थाखाय बयबो जिहेतु लैहोर लैहोर नैबे गंनै ट्रेनाव दावबायगासिनो दङ। बेजों लोगोसे दिनै माने गावबा गाव गावनि गोसोजोंनो गुबुन ट्रेनावबो फैगासिनो दङ। जोङो गंनै ट्रेनाव खमैबो 3000 मानसिया बेवहाय फैगासिनो दङ। बेजों लोगोसे जि गावबा गावनि जि रां गारनानै जायफोरा आरोबाव बेवहाय बाहागो लानो फैदों गासै जोङो 5000सो सुबुङा बेवहाय बाहागो लागोन। आरो बेनिखायनो आङो दिनै नैबे जार्निनि गेजेरजों बयखौबो आङो साबायखर बावनो लुबैदों। मानो होनब्ला जोंनि जि मोनसे हारिमु बा बर' हारिखौ जिहेथु जोङो सिनायथि होनांगोन, बेवहाय जि गोसो गुदुं जानानै लैहोर लैहोर ओंखारबोदों बेनि थाखायनो आङो दिनै नैबे जार्निनि गेजेरजों बयखौबो बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन हारिनि जि बाहागो लानाय बिथांमोनखौबो आं रोजा रोजा साबायखर बावहरो। बेखौ आङो थारैनो साबायखर बावगोन। दिनै जोङो मोनब्रै जिहेथु आफादा खौसे जानानै बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि गुबै बिटिआर सरकारनि जि हेफाजाबाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओंखायनो आङो बेखौनो साबायखर बावगोन। मानो होनोब्ला जोङो मोनसे हारिमु बा मोनसे हारिखौ जौगाहोनो गोनां जानांगौब्ला बयबो हारिया खौसेयै थानांगौब्ला बेवहाय धोरोम बासियालाबासिनो बयबो बाहागो लानाया बियो मोनसे मोजांनि नेरसोन होननानै आङो बुंगोन। आरो बेबायदि जुदि जोंनि मोनसे जि दावगानाय बेखौ जुदि दिन्थिनो गोनां जायोब्ला बेयाव हारि बासियालाबासिनो बाहागो लाफैनाया बयनिख्रुइबो बाख्नायथाव आरो साबायखर बावनांगौ बा आं गोबां माने बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। नंगौ, थारैनो दिनै जोङो ट्रेन दावबायारि जि मोनसे हान्जा जोङो आसामनिफ्राय गंनै ट्रेना राङापारानिफ्राय दिल्लीसिम आरो गंसेया गुवाहाटीनिफ्राय दिल्लीसिम जोङो फैगोन नैबे नभेम्बर दाननिनो 15 आरो 16 खालाराव जि मोनसे मेगा बड'लेण्ड महोत्सब खुंनो थाखाय थांगासिनो दङ। बे जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसेयावनो बर' हारिमु आफाद आरो जि हिन्दुस्तान माने साहित्य सभा खौसे जानानै जोङो बे साननैनि हाबाफारिखौ जोंनि जि बर'नि मोनसे जि महोत्सब बेखौ खुंनो थांनायाव जोङो रायजो राजाफोरा आसामनिफ्राय लैहोर लैहोर फैनानै जों बयबो जाथि जनगोष्ठी गिबियै जोङो बर'फोरानो बांसिनै बाहागो लादों। बेवहाय गुबुन हारिनि एसामिस, आदिबासि, नेपालि बेबायदि गोबां हारिनि सुबुंफोराबो बेवहाय बाहागो लादों। दा बेखौनो जोङो खावलायनो लुबैगोन जे नैबे फैनाय समाव जोङो जेरैबायदि जोंनि जि जार्नि बेयो मोजाङैनो मोजां सोलिगासिनो दङ आरो बेवहाय बयबो जिहेथु मोनसे भारतनि राजथावनि बायदि दिल्लीयाव बर' हारिखौ गोजौ फारसे दावगाहोनो थाखाय बिश्व दरबाराव स्थापन खालामनो थाखाय जि मोनसे मेगा जि बड'लेण्ड महोत्सब बेखौ जोङो मोनसे गोख्रों हाबाफारिखौ जिहेथु बेवहाय जाफुंहोनो थाखाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ बेवहाय लिंहरनाय जादों। बे लेखायैनो जि 16 तारिखआव जि मोनसे जोंनि माने बर' थुनलाइ आफादनि जि जोनोम सान बे फालिनायावबो भारतनि जि इडुकेसन मिनिस्टार बिथांखौ बेवहाय लिंनाय जादों। बे हिसाबैनो जि कालचारेल डेमनस्ट्रेसन जोंनि जि जानाय लोंनायमोन 21 जि आइटेक मोननो हाबाय बैफोर आइटेमफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय जि मोनसे कालचारेल रेलिबो बेवहाय लानाय जादों। दा बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनो थाखाय जोङो बयबो लैहोर लैहोर फैनानै भारताव जि मोनसे जोंनि बर' हारिनि जि मोनसे जौगानाय बर' हारिखौ जे दिन्थिनांगौ बे बाथ्राखौ लानानै जोङो नैबे ट्रेननि जि जार्नि बेखौ जोङो लैहोर लैहोर बयबो रंजा खुसियै जोङो दावबायलांगासिनो दङ। आङो बेखौनो फोरमायगोन जिखिनि बेवहाय सुबुङा बाहागो लाफैबाय जि ट्रेन जार्नियानो जा फ्लाइट जार्नियानो जा बयबो जाहाथे गावबा गावनि जि डिसिप्लिन मेनटेन बेवहाय जोङो बयबो दुलाराय बर' आफाद, बर' थुनलाइ आफाद, बेजों लोगोसे बर' हारिमु आफाद जोङो बयबो गावबा गावनि हान्जाखौ दैदेननो थाखाय बेवहाय दैदेनगिरि सायख'नानै होनाय जादों। ओंखायनो जिहेथु जों बयबो साफा साफा रोंगौथि गोनां सुबुं बेनिखायनो बयबो जि नेम खान्थि बा डिसिप्लिन खान्थिखौ बानायनानै होनाय जादों बयबो मानिलायनानै बे थांनायसिम जाहाथे मोजाङै मोजां जि जोंनि हाबाफारि बेवहाय मोजाङै सहैयो। बेजों लोगोसे जि फैफिनगोन बे समावबो बयबो जोंनि जि दैदेनगिरि बिथांमोननि जि नेमखान्थि जि इन्सट्राक्सन होनाय बेखौ बयबो मानिलायनानै जाहाथे ट्रेन
दावबायनायाव जाहाथे जेबो उसुबिदा नुजाया बे बाथ्राफोरखौनो लानानै जाहाथे बयबो कनसियास जायो सांग्रां जायो बेखौनो आङो दिनैनि नैबे जि नोंथांमोननि जि रादाबनि गेजेरजों आङो बयनिसिमबो बे बाथ्राखौ आं गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे बयबो सांग्रां जानानै गावबा गावनि जि जारनि बेखौ माने लांनायाव बयबो बाहागो लायो।